खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननैसो सुंद' आपडेट एबा खौरां होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, बेनिनो गिबियाव मोनथिनानै लागोन तामुलपुरियान वारियर्स सानसोरां नार्जारी बिथांमोननि गोब्राब नाजानायजों बे बोसोरावनो फैगासिनो दङ मोनसे खांख्राइ मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां अम प्रकाश खेरखेतारि आरो बोरसारानि, लोगोसेनो महिनी रामसियारि बिथांमोन बायदि गोबांथार सिनियर आरो एक्सपार्ट आर्टिस्टफोरखौ बेवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन। दायो बे सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ बिथांमोना अनसु ब्रह्म फट'ग्राफि चेनेलाव हगारनानै होबाय। नोंथांमोना जायफोर नायाखै, अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं, नोंथांमोन गोबांथारानो नुबोखाबाय दं जानांगौ दासान्दि ससियेल मिडियायाव बर'निनो मुंदांखा भिलेननि एक्टर बिथां थाख्लाइ नार्जारी बिथाङा उन्दै सिख्लासा गथ'खौ एबा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों खाजानाय जाथायखौ आरो मोनथिनाय बादिब्ला बिथाङा गोबाव सम खारखुमानानै दंमोन। दायो गावनो सारेन्डार जाफैबाय होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। नाथाय बिथाङा नंमारगौना नंमारा बेखौ रावबो रोखायै बुंनो हाथ'वाखै। बेनि गुबै जाहोनखौ उननि समावसो मोनथिसिगोन। जुदि बिथाङा नंमारगौब्लाथ' जोबोरैनो लासिंसिं जामारथारगोन। मानोना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सासेनिफ्राय सासे बिदिनो गाज्रि आखलनि मानसिया ओंखारलांगासिनो दङ। बिदिब्ला रायजो राजाफ्रा सोर फोथायबावगोन? आरो बेखौबो साननो गोनां जे बिथाङा जुदि नङाब्ला गोबाव सम खारखुमानानै थानाय नङामोन। लोगोसेनो सासे सेलिब्रिटि आरो गावनो सासे पुलिस जालायनानै बिब्दि गाज्रि आखलनि दायाव मानो ओरैनो हमजाफैनांगौ जाखो? स' बेफोरनि बागै दायो गोलाव बुंथ'नो हाया। मानोना नंथारगौबो बुंनो हाया आरो नङाबो बुंनो हाया। उननि समावसो मोनथिगोन। बिबोनां बिगुमै खुदुमलायबाबो जेबो नङालै बिबोनां। आब'नो खोन्थाहरनो र' आं मा बुंबाय थादों बे? आब'! माबोर खोनाय मा जालाबाय थादों बिसोरलाय? जालाबायनायनि मा बारना जोलाबायखो आंखौ? हनै आब', गुमैया आंखौ माबा खुदुमनाया फ्रि माबा आरो आंखौ बिबोनां ससे मा राव जादों बेबा? मा बिसि ससे बिबोनां ससे बेबा? आब' खनसे होबावदो ना। मा ससे हिनजाव जानायनि खोथा बेलाय? मा राव जादों बेलाय? बिबोनां नालाय एसे जंखायबायब्रा बिमा। बेफोरखौ गावबुराया मारैबा मोनथिबा नों बारनानै जोनायखौ दाउखिबाद नांगोनबो, फाइन नांगोन, सोर होनांगोन? आंसो होनांलायगोन ना। बिबोनां ससे बेलाय मा राव बेलाय? जाबावनांगौ जाखोब्रा खालामबाय थाग्रा बियो। थै, बांद्राय जाबायगोनदांलै बिमा नोंना। नोंनो बे संसाराव मोजां मानसि जाया आङो। जाया आङो मानसि मोजां। बुथारनानै सुथारनानैबाबो आङो मानसि गाज्रि जागोन आङो।